खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ प्रमद बर'आ फरायसा आफादाव थानाय समाव होख्राव बुंदोंमोन बे हायाव आबै आबौमोननि बेगें दं। नाथाय दिनै सरकाराव थानाय लोगो लोगो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो हायाखै। फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेरेखा दोलोआव थानानैबो फंसेबो बाथ्रा बुङाखै। नंगौ, बेफोर बाथ्राखौ मैया क'क्राझाराव जानाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव खुंजानाय 3 घन्टा धर्ना हाबाफारियाव बुंनाय जादों। नंगौ, बिथांमोनहा गुबैयै बिटिआर ओनसोलाव थानाय गासै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबफैनाय एबा थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौ आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय होनांगौनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दखानाव सिगारेट बाखि बिनानै मोनैयावनो सासे आइजो दखानदारखौ खर'आव गुलि गावना जोखोम खालामो। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादों चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव थानाय दैगुदुं गामियाव। दाखालि थांनाय मोनाबिलि 7:50 रिंगायाव अजय मुसाहारि मुंनि सुबुङा जौ फेनानै फैना मोनसे दखानाव सिगारेट बाखि बिबाय थायो, जेराव बै आइजो दखानदारियाबो बाखि होयैयाव उनाव दखानदारिनि फिसायजों नारा-नाथा जायो। जायनि दसे उनावनो अजय मुसाहारि मुंनि बै सुबुङा सिलाइ लाना फैना आइजो दखानदारखौ खर'आव गुलि गावो होनना मिथिनाय जादों। जायनि जाहोनाव जोखोम जानाय आइजोखौ दायो चिरां जिल्लानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया जागासिनो दं होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सिखाजों दाननानै बुथारनो नाजानायनि जाथाय सोमजिदों गसाइगावनि पद्माबिल गामियाव। मिथिनाय बायदिब्ला पद्माबिल गामिनिनो नुर महम्मदजों साइद मण्डल आरो नजरुल हक मुंनि सानै बिफा-फिसाज्ला सानैया गोबाव समनिफ्रायनो नांज्लायबाय थायोमोन। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरो नांज्लायलायनाय जाबावदोंमोन, जेराव नुर महम्मद मुंनि सुबुंनि नखरा जाथायनि सायाव सुलाद लानो थांनायावनो हरखाब गुबुन सासे फजलुल हक मुंनि सुबुङा हरखाब गोबौ सिखाजों साइदफुल इस्लाम मुंनि सुबुंखौ दानना गोब्राब जोखोम खालामो होनना मिथिनाय जादों। बेबायदिनो जोखोम जानाय सुबुंखौ गसाइगावनि हाब्रुफुल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गाहामसिन फाहामथायनि थाखाय गुबुन देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखायबो गसाइगाव थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननाबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। फिन रोदोमखां मावथांखिनि जोहै मैया आरोबाव चिराङाव राइस मिल गायसननाय जादों। जों बयबो मिथिगौ, बारग' एनडिएफबि आरो बारग' एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरखौ थांखिना बिसोरनि फिन जिउ राहा दाफिननायनि थांखिजोंनो बे फिन रोदोमखां बिथांखिखौ लानाय जादोंमोन। बे थांखिनि जोहैनो बिटिआर सरकारा गुबुन गुबुन जिल्लाफोराव राइस मिल गायसनबाय थानाय बायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि बालामगुरियाव बे राइस मिलखौ गायसनना होनाय जायो। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। खैराबारियाव 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। थांनाय 1987 मायथाइनि 12 जुन खालिनो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गिबिसिन मुंख्लं जानो गोनां जादोंमोन सुजित नार्जारी बिथाङा। नंगौ, बे समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 12 जुन एबा सुजित नार्जारीनि थैनाय सानखौनो बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिबोबाय थानाय जादों। बिथां गिबि मुंख्लंखौ सनमान होनानै बिथांनि मुङाव बायदि हाबाफारिफोर लानानै हाबाफारि खुंबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बिथांनि 36थि मुंख्लं सान एबा बड'लेण्ड सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि महिरंग फावथिनासालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे सानजोंनो लोब्बा लाखिना बर' हारिखौ गावनि गुबै सिनायथिनि गेजेरजों गेरेमसा माहारि महरै दाफुंनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमा आरो बिफाव आयदाखौ लानानै मोनसे सावरायलायनाय जायो। मख'जाथावदि बे सावरायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन
दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया आरो मेलखौ बेखेवना होयो आथिखाल बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। फैगौ 15 जुनाव 6 सिडुएल स्पेसियेल टेट आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ मैया टुइटारनि गेजेरजों फोसावना होदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। थांनाय 30 एप्रिल खालि जानानै थांदोंमोन बे 6 सिडुएल ओनसोलनि थाखाय स्पेसियेल टेट खुंनाय आनजादा, जेराव फैगौ 15 जुनाव बेनि फिथाइखौ 1.25 दाननि उनाव फोसावनाय जासिगोन होनना मिथिनाय जादों। लोगोसे बे आनजादनि फिथाइखौ फुंनि 11 रिंगानिफ्राय सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थुनानै नायनो हागोन होन्नाबो बे नटिसनि गेजेरजों फोरमायथिना होदों। गुबुन गुबुन बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव दावगानो नागिरनाय सुबुंफोरखौ रां खांनानै रां दाबिनाय सोमावसारनायनि मुङाव सिगि-सग' खालामना रां खांनानै समाजाव गोजोन गैयै थासारि खालामनो नागिरदों, बेयो गनायथाव नङा आरो जुदि नंखायमारब्ला बेयावनो बन्द' जानांगौ बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। नंगौ, बिथाङा बर'नि गेजेराव दायो समाजारि बिजोङाव गोसारनाय BLA मुंनि गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जानायखौ लानानैनो बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि आरोबाव बर' हारिया सिलाइ लानानै जुजिलांनांगौ दं होननानै जों सानाखै। लोगोसे बिथाङा बेबायदि नंखाय लामानिफ्राय गोजानाव थानांगौ होन्नाबो खावलायबावो। गोदान हाथियार लाग्रा आफाद BLA खौ लानानै MLA लरेन्स इस्लारि बिथांनि गोख्रों बिबुंथि। नंगौ, दा बावैसो समाजारि बिजोङाव बर'फोरनि गेजेराव गोदान हाथियार लाग्रा आफाद BLA मुङै आफाद जोनोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे आफादा बबे जायगायाव सोर माब्रै दादों बेनि बिथंखौ मोनथ'नाय जायाखैब्लाबो गोबां दैदेनगिरिफोरानो बे आफादनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैया सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो बुंदों दि दिनैनि दिनाव हाथियार लाग्रा आफाद दाना सोमावसारनो थाखाय थासारि गैला। थारैनो जुदि बेबायदि हाथियार लानानै आफाद दाना सोमावसारनो नागिरदोंब्ला बिथांमोनहा गोरोन्थि लामाजों थांगासिनो दं। बेनिखायनो बिथां MLA आ सरकारखौ बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय थाबैनो हाबाफारि लानो थाखायबो खावलायबावो। साथाम बर' सुबुं खेला गेलेगिरिफोरानो साख्रिनि थिसनलाइ मोननो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो आथिखालाव खेला गेलेगिरि बिथांमोननि थाखाय खाबु होनाय बायदिनो दाखालि बिथां गिबि मन्थ्रिया गासै 9 जन नेशनेल गेम्स, एशियान गेम्स, कमनवेल्थ गेम्स गेलेनानै मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफोरनो गावनि आखाइजोंनो साख्रिनि थिसनथिलाइखौ दिसपुरनि CM कनफारेन्स हलआव गथायना होनाय जायो। मख'जाथावदि बे साख्रिनि थिसनलाइखौ साथाम बर' खेला गेलेगिरिफोराबो मोननो हायो। बिथांमोनहा फारियै अंकुसिता बर', सानमा ब्रह्म, रंगिला दैमारि। बे बिथांमोनहाबो साख्रिनि थिसनलाइखौ मोननो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।